लागाव बेदरानो सयथिबो नै जाबाबो जाख'नो हाया सयथिबो जौआबो नायलाय नै जौआ अयथासार जौआ फादोंमोन दाबो गोगोम दं जौआ 모셔도 아 무사히 타 무사히 나가 무사 아 놓자 gorai gari gorai gaखाबाय मालाय gorai गारियाव गाखोनोबा फै गाखोनो हागोन ओरै गोजौजोंबो दखान दंजोबो ओइ गराय Halo. Oro aku cek mama nih, mama langgar nang. Anggas nang. Oh, yang mana tuan? Porter sebelah tu kiki ya. Hot, betul hot. Porter betul hot. Kalau begitu 20 টাকা মানে নেয়